गिबियावनो गासै बर' माहारि निउज पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों गाहाम हामग्लायनायखौ बावहरदों। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे प्रेस मिट लानो गोनां जाहैबाय। जाहोना जाबाय मा, जोङो निउज मिडियायाव नुनो मोनदों खाम आरो सिफुंनि सायाव आहुथिनि बिथा बानायनानै जैग' आहुथि होनानै हाबा दाननाय। दा बे जाथाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। जों बर' माहारिया जोंनि दामजु खाम, सिफुं, सेरजा, जथा बेजोंनो जोंनि बर' माहारिनि हारिमुखौ गोदो गोदायनिफ्रायनो फोगोमबोदों, फोसावबोदों आरो दिनै GI टेग मोननो हालायलायनाय मोनसे पर्यायाव सौफैबाय आरो दिनै खाम सिफुङा बागुरुम्बा दोहौ मोसानायनि गेजेरजों मुलुगनां मिथिजानाय मोनसे बर' हारिमुनि दामजु हिसाबै गोसारबाय। दिनै बे बुब्लियाव जोङो दुखुनांथावै बुंनो गोनां जागोन, जोंनि बर' हारिनि हारिमुनि दामजु, बे दामजुखौ बिसोरो जैग' आहुथिनि बिथा बाहायनानै हाबानि जैग' आहुथि होनाया मोनसे नेहाथ खामानि जादों। बेयो बर' माहारिनि थाखाय मोनसे मुगैथाव सावगारि जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोङो बेखौ कन्डेम खालामो, जों बेखौ सोंखारियो। जाहाथे धोरोम आफादफोरनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा। माने बेफोरबायदि खामानि मावनानै जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव, गुबुन गुबुन धोरोमारिनि गेजेराव एना एनि लाबोनो हास्थायनायबोल'सो मोनसे बिदिन्थि बियो आरो बेनो जोंखौ जोंनि बर' माहारिनि खौसेथियाव खहा लाबोगोन, जोंनि खौसेथिखौ सिफायगोन। दा दिनै बाथौ धोरोमारि हिसाबै गुबुन गुबुन आफादफोर बा गुबुन गुबुन बिथिंजों नायबिजिरदोंब्लाबो आसलथे खाम सिफुङा जाबाय जोंनि बर'नि माने हारिमुनि दामजु आगजु। दा बेखौ अपमान खालामनाय, जाय आगजुआ दिनै मुलुगनां मिथिजाबाय, बेखौ अपमान खालामनाया जोबोद इनाय जादों। दा ओंखायनो जाय बेक्तिया बा जाय माने सानगिरिया बेफोरखौ मावदों, बिथांमोननि सायाव आयेनारि बेबस्थाबो लानांगौ आरो बेखौ बिथांमोना गोख्रैनो बिनि सायाव थाबैनो निमाहा बिनांगौ। मानो होनबा बियो जोंनि बर' माहारिनि गेजेराव खौसेथिखौ सिफायनाय आरो जोंनि गेजेराव गोरोन्थि साननाय गुलाय गुजायखौ लाबोनानै होफैगोन, जेराव बेवहाय माखासे धोरोमारि बिथिंजों जोंहा मा जागोन, साननाय हनायफ्रा बेले बेजे जागोन, सान्थौ बिथिङावबो बेले बेजे जाहैगोन आरो गुलाय गुजाय जागोन। सुबुं माहारिनि गेजेराव बियो बिस फोना होनाय बायदि जागोन। दा बेखायनो जाय दैदेनगिरिनि दैदेननायाव बे हाबाफारिया जादों, जों साननानै मोननायाव नैबेखौ मोनदांदों जे बियो सोरबा साधारन मानसिनि साननानै मावनाय खामानि नङा। मोनसे हाबानि जैग' आहुथियाव खाम सिफुंखौ जैग' आहुथिनि बिथा खालामनानै हाबा दाननाया बियो आसलथे जोंनि धोरोमारि बिथिङाव बाथौ धोरोमखौबो अपमान खालामनाय जादों आरो गुबुन फारसेथिं जोंनि जि हारिमुनि दामजु, बर' माहारिनि हारिमुवारि दामजु, बे दामजुखौ अयनाय बिसार खालामनाय बायदि जाहैदों। दा बे बिथिङाव आङो मोनसे खावलायनो नागिरदों। बे बिथिङाव दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा मा रल लागोन? जोंनि दा GI टेग मोनलायलायनाय मुलुगनां मिथिजानाय बे दामजुखौ जे हाबायाव जैग' आहुथि हिसाबै बाहायबाय, बियो जोंनि थाखाय साननो गोनां। दा बेनि सायाव जों मिजिं खालामदों थाबैनो बिथाङा निमाहा बिनांगौ आरो सोरनि दायनिगिरि बेखौबो जोङो आवथायाव लाबोनांगौ आरो जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबैथ'
जोंनि गासै जिल्लाफोरानो बेहाय केस मोनसे रेजिस्टार खालामनांगौ गासै जिल्लाफ्रानो भबिष्यताव जाहाथे जोंनि गेजेराव धोरोमारि गुलाय गुजाया जानो हाया बिनि थाखाय जों बेफोरबायदि बेबस्थाखौ लानांगौ होननानै खावलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय। दा जोङो जोबोद दुखु मोनदों जे हारिमु बिथिङाव मैखोम खहा सिफुं खाम बे दामजुआ दिनै मुलुगनां मिथिजादों। दाख्लै बागुरुम्बा दोहौ जानानै थांनायनि उनाव बेखौ आरो मुलुगाव मिथियै गैलिया बे मोनसे बर'नि हारिमु दामजु बेखौ मुलुगनाङैनो मिथिजोब्बाय। दा बेनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावसिन जादों। जाय हारिमुखौ लानानै जोङो बर' माहारिया गोग्गादों जाय हारिमुखौ लानानै दिनै मुलुगाव गोसारदों बे हारिमुखौ साधारन मोनसे हाबायाव जयग' आहुति बानायनानै बेखौ फोजोबस्रांनाय मोनसे बिदिन्थि दिन्थिनाया बियो जोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। बेखायनो बेफोरबायदि खामानि मावनायखौ जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो गोख्रोङै सोंखारियो आरो जाय मानसिफ्रा दायनिगिरि बे दायनिगिरिया आयेननि आवथायाव फैनांगौ आरो बिनि राहाखौ लानांगौ। गोजोन्थों। जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै जे बेवहाय बाथ्रा दान्थेनाय माखासे खोथाफ्रा ओंखारदों ब्रह्म धोरोमनिफ्राय खालामनाय जादों बा सोरनिफ्रायबा खालामनाय जादों गुबुन मोनसे आहुति होग्रा बाथौ धोरोमनिफ्राय खालामनाय जादों बेफोरबायदि बाथ्रा सिखारदों। नाथाय बाथ्राया जाबाय मा जोंनि हारिमुआव जिहेथु आघात खालामदों जाय धोरोमनि सुबुङानो जाया मानो आरो बियो मोनसे पाब्लिक प्लेसाव हाबा दाननायाव जोंनि हारिमुआरि दामजुखौ जयग' आहुति होनानै जा हाबा दाननायनि हाबाफारि लादोंमोन बेथ' जोंनि हारिनि थाखाय जोबोद गिथावना हारिनि थाखाय गिख्रंथावना। बेखायनो हारिनि खैफोद लाबोग्रा मोनसे हान्जा होननानै जों बुंनांगोन। पार्टिकुलारलि बियो बबेबा मोनसे धोरोमखौ सिबियोब्लाबो बिहा बे बिथिं बर' हारिनि फारसे बेहा गोथौ सानस्रि गैया आरो बर' हारिखौ जुदि बेफोरबायदि नोजोरजों लाङोब्ला बर' हारिनि गेजेराव खौसेथिया गैया जागोन आरो खैफोद सफैगोन। बेखिनिखौ जों उदालगुरि जिल्लानि जानानै जोङो गासै धोरोमारिफोरखौनो खौसेथियै थानानै गावबागाव धोरोमखौ सिबिनानै जाहाथे बयनिबो धोरोमखौ समानै मान मर्यादा होनानै सोलिलाङो आरो लोगोसे जोंनि बर'नि बयनिबो आंगोनिबो आंगो हारिमुनि दामजु बे दामजुखौ जाहाथे बयबो मान होयो बेखौ जोङो आसा खालामदों। गोजोन्थों खुलुमबाय। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।